저도 이리 계란소라 온천도 또에 개하 프로자 소바 바조도 소바 보로니 이리 소바 만난 소바가 공대 놀이 구마리양 아버게 티니 보타오 스테이지 오마이세 파이나이 브롬남 티니 त्रिपुरा राज्यनि पार्टी सम्पादक तथा पुलिस सदस्य ब्रह्मनाम कमरेड जितेन चौधरी महोदय आं क्षेत्रे तंनाय उत्तर जिल्लानि दंफायनाय तांसुं अग्राराव तांफावग्राराव आंखेरो भिलेजनि जत्त फायनाय बर'नि कनभेनार जत्तनो आंनि खाकाम हामाया फायो के तिनि बसा सादुं थावो नवांनो पालिफिये बामफ्रोमनि प्राथिंगे बासानाय आंनि जे न' आंनि मुं बालेन्द्र रियां सा मुंखे बबिता फाइनाव बर' न' आसा साथुं हतुं रनि कामथे बेबस्था खेमाय आंफिनांख न' दंसै फेंग आजु लानारि ये दंफायग बाजा ये दंफायग न' खाजों हामाया फाये बेत्ताखे गावे मासाव अमित माइखे तेबो साहा जिनि राज्यनि गेहाम फासे पार्टीनि गेहाम फावये रजुं न तमात मावये जों बामफ्रोम न तुइदेनि नाङाबो खाजाके सानाय न अबनो जों जुये वाइसुगे नाजानि माजों अमि ताकुराव बो आइनि कन्स्टिट्युन्सि दामसरा जाम्पुइ कन्स्टिट्युन्सि झारखंड विधानसभानि एसेम्ब्लिनि एलोकेशन दङमोये बेत्ताके चालसे 100 खान बुथ सेन्टार दङ बर'फा जागाव आं थांबायनिया खमरावबो दङ आबो जे जागाव थांबाय खमा उनाय आंनि दाखुखौ आंखे पार्टी दंनाय जेखुनु पार्टीखौ आं नल खमा फुकुयाव साइन जाम समा ममिखे जागाखौ क्रातो थांनो बसिनाय आदाल सिया फंखना जां आसाम बर्डार जियो पुरा बांलादेश बर्डार आरके दङ ओ जाम्पुइ घादुबाबो न बसियो क्लाव माथेयाव दङ बदेर गांफ आंखे दिनै लंकाय एलाकावबो कयेकटा पारा दङ तुसिके फेमे आंजेखेव दंजामि नगै माले फेमे आंफिनांख जेथिङाव दंख नल आं खुलुमुया फैजौ जेखुनु समयला आं जे थांनानै मान जागावले थाङा थांबायनिया खौराङा दंजामि नगौ ब लाइथानै 5 बोसोर सरखाराव नसिनाय माजामा त्रिपुरा थांसाये जों जाति बंस'ये रिले मर'खौ नसाजरा सामह मुमाये जायखनाय शिक्षा दीक्षा आंखे त्रे जुग जुबती इने जुवाई रावखौ माबाय बिजा नौनो चिन्ता केनाय हिये दङ आंबार बर'ले आं आसाखौ जे आं थाङो कयेकटा एलाकायाव थाङा र' आंनो सापर्ट खेव आंखे जारा जिनि CPM दंयांखौ साइलेन्ट देखे बुदिनाय हिये र' आंनो आसा सिरियो आंबो आं आसाखौ नौ जत बर' दंनाय र'खौ मा BJP खेया मा मथा खेया मा APP खेया र'फोरनि जे सिकार खेये आंनो गबुइनं हिये र' आंनो सापर्ट खे दङमोये बे थाखे खालसारे मा दं जाराव फाइसिया र'नोफो आंबो फाइदि ताकुराव न' बबिसकां बार'तारियो गोबां माखे बुजिलायो पाइलेनै आसाखेव आं बांखौ साननाया दिनै हुग्रा गाहाम थालजे र' जागाव दंफायमोये नल तालसिसा बर' दंसैफैनाय दाखुखौ मान फानसमान सासानि बयसनि समाजावनो गाबौजाव खस्थ'जों मिहिसियाव साथुं थादेखौ खि क्लाय दङ जागाव आसुए दय जुगते बाराव फेलेजामियावनो ममिखे सरकार बरकार बुख्रिजामि आंनावनो गाहामाक्सांलाखे तेमियावनो आं खमा साजायो आं बे सिद्रे गाव सानाया बगावथाय दिनै सानो नौ जत्तहा गोबांखे बुजावलिलाय खोजे बायरि जायो सामु हमंखौ जेथिं जागावखौ जेथिनि ब्र दङ लामा गैमा दिनियावखौ सिमलो हंथिया कानथल त्रे जागावखौ थांनायनि यागं बायदि हिये मा दङ आंबो ब्रावनो फार्स्ट प्रायोरिटी जेखाने लामा गैमा ग्रिमावनो चेष्टा खेनाय थांनाय हिये मा दङ आरो ब्रआव साव बुट पाइनि दिखे ये मबाइ थांखे MDC थांखे फाइसे फायाyi आं आब्रो चेलेन्ज के मा साव जेखे पाने पाइमिंगे नोबै साम माखेनै आरो मालाये फाये नोबै जुक्ति परामर्श खेनाय आरिये गावनि मतो आं जेखेफो नोब्रौ फाइखरि जय जुक्त खेजामिगे जेथिङाव हाबस्ला खनावफो
인간이만 자가 탕라이에 너 롯도 너 가보잔세 안그 뭐 다쿠로 지지 리셋 때문에 다쿠로 왕마게 보러 아무 사부 겨우 그러나 갑상이마도 뭐 리셋 때문에 통루께롱 보통 맞아 주와이 그렇게 바라마나워 서류소 도나 대소 도나 이렇게 탕파이 동무로 곰파니로 가끔 중하로 그마도 깨우바 비 보통 사이 보통 깨우바 주와이 아로 도이도대 보통화 아게 만바임 파바이 다쿠쿠베 비 사백에 동주네로 보조도노 동 보세 마세 만이 양우에 뭐 마소서로 아게 안보서 비지비 소타게 뭐 수juk 수비라마야 예브로 우리 사오 아포테 에라카 마시로 보시나이 조노고노 제브로 파티 개피도 뭐 잔잔히 마시펜 마비지비 마모타 마 아이베 마 공레 조도노 무시용 동모에 조도노 자리네 동 주어로 보사게 수비라 개매 양으로노 그러므로 아랍으로 꼬시에 거부이노 아리해 사브로 보 롬사 가보 각자모 가오마 사오 어머에 배리 따구로 뭐증 에디시에라 가오 증경수이마요 맛박해야 어머에 아이니 우선 동나이 롬남 라젠드로령 공기에 뭉뚱프로 보보에라 가로 보증 시모데 로증 사다른 사주세 보로 나이네게 본유라파나 오게하 놓고 하마린 그 소리시 보르가리요. 아무튼 보로판 어때 호스텔 지니 마이 코아타에 수안만이 베보스타 포망 나오 케모동 본자존아 남사 보이시가리에 아보로 보리오. 아무튼 에디시 니사라오 포 노네데 계속도 주시 베모세 지금 마요. 레베 비모포 어머에 노브로 다쿠프로 보보로 노종내게 아마제 비어 त्रिपुरा सा थांसा कुंबारा से बियो जुबात बात मामाई रे बिया आपले नो नो विचार के नै आरे का भएन जिसका बरो तले बाङ जे बुट सुपाइ नै या साके जे भाइ नो खाकाम हामा या भए वासा लाई गौ ते बोथे थे दिसा जामो क्रोमरो देवरा मरो तो बिना फानो कमा के दिन साये वासा न गौ था जो तो न क्रुमा इन क्लब जिनाबा